Hai लोगोफोर माब्रै दं नोंथांमोनहा आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं होननानै इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दंथ'यो मन्दिर लिरबाय नोङो बा स्मार्ट माथो बेटाया दिनै जोंहा सीसी केमेराफोरखौ पुरा मोजां खालामजोब्बाय आरोना आंहा भिडिअ खालामनायानो बोरैबा जासिगोन मेदामा भिडिअ खालामो होनना मिथिबाथ' रायगोनसो दां आं सिरि सिरिसो खालामखुमाबाय थायो आरोना लोगोफोर ओमफ्राय ओंखाम इसिङाव गैया नालाय किचेन रुमाव ओंखायनो बेयाव खालामखुमायाखै आरोना आं दा सानैबो आबौ आबै बहाबा थांदों मन्दिरावसो थांखो ना माखो दसे ओंखारलांथ'लायबाय मा होनो जोंहा रिपाब्लिक डेनि दिनै न' लिरग्रा सिख्लाया जोंनो बोरमा बेदर संखानानै लाबोनानै होफैदो आरोना दिनै बेखौनो जोङो जालायनोसै लोगोफोर लोगोफोर बिदिब्ला आंनि भिडिअखौ बयबो नायलांलायदोलाय चलो how are you ay गोजा lu आङो बाल्थिंजों लुनांगौ आरो हा ला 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 मोनायालासिनो खोमसि नुबाय जे खोमसि रानी मामा जोंहा रानिया दिनै दुबगाव नुदों मा नायलाय लुदुस सिरियावनो लांखांना गोलैनानै नै बेसेबां गिदिर सीढ़ी से गिर गया था दिन में इतना फूल गया मामे को Này luôn đau thật rồi chị lại chị để khai rồi cái gì mà mình gật được sao vậy सिरियाव लांख्रांना गोलैनानै गोजौआव खर'आनो बुबाय मा खालामगोन मा मागोन जागासिनो आं बरफसो होगोन ना ओंखाम गुदुंसो हमगोन गोहाबना ला इदि नङा गोहाबना लालाय एसे दसे दै होना ला खानायखौ बोखारनानै आं होनायसै थैया एसे खास्राबासो मोजां जागोनलाय हानाय मानिखौ होना ला नोङो
गुदुंजों हमदो जमा जमा दङमोन खर'आव बेखौनो गरम सेक होनायखाय होदो आरोना एसे मारै जायो नायनोसै गाबोनहालागै टेब्लेटथ' जादो एन्टिबायटिक टेब्लेट आरो सानायनि टेब्लेट जादो इस्ती है आज खासी का मीट बॉयल पालक बॉयल अंडा फ्राई और खासी का मीट मेरा मत बना मुझे बना नहीं गया सात बाजिबाय जा मेदामा ओंखाम जासिगोन टेबोल बनाय जाबाय आरो मा लिरबावनो बेखौनो जों फेर औ इनो फोलेरजोबनांगौ एबार आहा लामा सिबिनोसै 4टा जाबाय